नोंथांमोननो आपडेट होनो नागिरदों जोंहा बाजेट सेसनाबो सोलिगासिनो आसामनिया 12थि आसाम आयेन बाजेटआ दा आपडेटआ जाहैबाय जोंहा कुमार सानु बिथाङा क'क्राझारावबो दावबायफैदोंमोन जोंहा मानगोनां BTRनि EM अरुप कुमार दै बिथांमोननि न'खरावबो हाबहैदों बलिउड सिंगारा जिनास बिथाङा वर्ल्ड रेकर्डबो गान खनखांबाय हाइस दा नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायनानै ला अब्लानो मोनथिगोन माखासे बाथ्राफोरखौ दा जोंहा बे जाहैबाय मा जोंहा BTRआव माने साख्रि होगोन होननानै माखासे सुबुंफोरनिफ्राय दालाल हिसाबै बिथाङा रां जाहैदों आरो दा गोबाङा माखासेफ्रा होबायानोमोन बेफोरबायदि आरो दा जबखौ होगोन होननानै रां लादोंमोन आरो माने साख्रि BTR गभमेन्टनि आरो गावबो BTRनिनो साख्रि मावो होननानै बिथाङा बुंनानै लादोंमोन दा बेफोरबादिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जोंनि इयुथफोरा मोनथिनांगौ दिनैनि दिनाव आरो फैसा होनानै रावबो साख्रि मोना दिनैनि दिनाव आरो जाय फैसा होग्रा बेबो एसां थौले साननानै मारै होखो बियो बिदि होनो नाङामोन बा इयुथ्सफोरा उन जोलैफोरा बेफोरबायदि होनो नाङा बिदि होनो नाङा आरो जायफोर दुथांफोरा बेफोरबायदि लाग्रा खालामबाय थादों बा सोलिबाय थादों बिथांमोनखौ हमनांगौ जेसां हायो गोख्रैनो दा बिथांमोनखौबो हमनांगौ आरो जायफोरा बिथांमोनजों लोब्बा दङ बिथांमोनखौबो गोख्रैनो साजा होनांगौ मानोना बेफोरबायदिया जोंनि जेनेरेसननि सुबुंफोरखौ गाज्रि लामाजों दैदेनलाङो फाग्लानालाय दिनैनि दिनाव फैसा होनानै साख्रि मोना बेफोरबायदि साख्रि मोना आरो जोंहा बिजाबनि सायावबो जोङो माखासे आपडेटबो ओंखारबाय थादों आपडेटआ जाहैबाय जोंहा बिजाबा बिथां एलफ्रेड आदायाबो बुंदों बिजाबा सेबखांजाबाय स्कुलफ्रावबो दा बिथांमोनना फोरोंबाय थादों बा फोरोंगासिनो बन्द' जायाखै दा बेथ' जाहा इनसार्टआव बेहाय सुजुयोसो बेहाय बिजाबखौ बेहाय जोंहा राव सोलायनायनि जेबो माबा जाया बेफोरबायदि आरो जोङो बे सुजुनायसो जानांगौमोन बिजाबफोरा खिन्थु बे राव सोलायनायबो फैदों आरो माने राव सोलायनाय जानो मोना राव सोलायनाय जानाङा इनसार्टआव जोंहा राव सोलाया सुजुनायसो जायो बेफोर किसुमान बाथ्राया जोंनियाव मिन्थियो आरो बेफोरबादि जुदि थाबनो गोख्रैनो एक्सन लायाबा बियो जोंहा उन जोलैफोरा उनाव खस्थ' मोनगोन आरो माने हराव थैना थादों मानै दाउ मानै थैबायलै थैहां जाखाबाय फिसायानो बे नङा होमबा नङा जायाखै इखौबो बुथारखायाबा सेस जागोनलै नोंनि बाथ्राया नै थाहैबायसै नै खनायाव थाहैबाय बेबो बुथारखायाबा सेस जागोन ना आं फुवालै गोसोखौबो हाया र' नोङो माखौथो मावनो हायो